रावा सना देहा मोदोम guys, जों दयनिफ्राय फैयै माने न'निफ्राय फैनानै जों दा आदा सुक्रेस्वर बे हाबायाव मोनफैबाय आरोना बे सायाव बेनिफ्राय दंखायो आरोना सायाव सुक्रेस्वरजों आरो सुमिता नायलां अल गाइस भिडिअखौ माबायदि आं सिगाङाव लांसै आरोना So guys, जों एसे मोनानानै मोनफैबाय आरोना अब्लाबो माने भिडिअखौ लाबाय आरोना आङो मोनाबाबो मोनफैबाय मोनायाव फैनाय जाबाय नालाय 마카세 지금
खोनायाखै जाबाय होबायां नोंनो गोसोखौ सना होबायां नोंनो गोसोखौ सम्पति आरजिनानै बे रांजोंनो गावसोरनि इयुननि थाखाय एसे खामायना दोनलांथों इसोरा जाहाथे बिथांमोननो बोर सारस्रिहरथों बेखिनि रांजोंनो जाहाथे गोबां रां खालामनानै बे न'खरखौ मोजाङै फसंनो हायो सोरनिबा अनसुंथाइ होनाया थाइसे फैसायाबो बहुद मैल्य दङ 整个生长在放空的想问爱你能不为爱你的特别 All guys, naik bawa di video pada kasih nunau. Mabi di mana ni sore? Mabi di mana dia? Instagram. Malay friends. Karena saya lo minta saya Onzali. Title jemput minta Arna. Onzali bro, Onzali. Malam ini serap ya, adanya ya. Engkau sengaja makan sebayar na, kasih. Makan sebayar na. Adanya apa yang mana dan sermawe di mana?